खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 15 डिसेम्बर शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं फामि ब्रह्म नार्जारिया। फानजामुथिनि गिबियावनो दङ मेष राशि। थांखांनाय जाथायखौ लाना गोसोआव उनदाहा खालामनो हागौ, गोसोखौ उसुखुथु मोनगोन। वृष राशि, सोरजोंबा नांज्लायनो हागौ, गोसो हमथाना थानाया मोजां, साना गाज्रि बारलांनो हागौ। मिथुन राशि, न'खराव मोजां रादाब फैनो हागौ, जोबोरै सुखु गोजोन जागोन, साना खुसियैनो बारलांगोन। कर्कट राशि, समाजनि मोजां हाबा मावनो खाबु मोनगोन, बयनिबो थुलुंगानाय मोनगोन, मान मोननो हागोन। सिंह राशि, फिसानि थाखाय दुखु दाहा सहायनांनो हागौ, जानो लोंनो खहाबै जानो हागौ, दुखुजोंनो साना बारलांगोन। कन्या राशि, हरखाब माजोंबा सोगदावनो हागौ, सांग्रां जानाया गाहाम, जेथोगोनां सान जानो हागौ। तुला राशि, गोजौ फारसे जौगानो हागौ, गोदान लामा मोनगोन, मोजां सान जागोन। वृश्चिक राशि, आखाइनिफ्राय रां रुफा जोबलांनो हागौ, दुखु दाहाया जोबनाय नङा, आंखालाव गोग्लैनो हागौ। धनु राशि, रंजा बाजा समखौ हगारहरनो हागोन, गोजोन सुखु फैगोन, मोजां रादाब मोननो हागौ। मकर राशि, थांखिफोरा जाफुंनाय नङा, गोसोखौ असान्थि मोनगोन, दुखुयै सानखौ बारहोहरगोन। कुम्भ राशि, गोसोनि साननाया जाफुंगोन, थांखिसिम सहैनो हागोन, देरहासार जानो हागौ। मीन राशि, धोन दौलत आरजिनो हागोन, आखायाव रां रुफा जागोन, बेफार फालांगि बायदियाव मुलाम्फा जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिं थिबाय। दानिया फैदो नोंथांनि फानजामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि। गोजोन्थों। सेरफांगुरि बाजार।